भारतनि जोलुर हान्जानि आन्डार 19 नि गेलेगिरि मन'बिर बसुमतारीखौ दिनै गसाइगावआव गाजा गोमजा बरायदों। नेपालनि काठमान्डुआव खुंफुंनाय साब आन्डार 19 2003 जोलुर बादायलायनायाव पाकिस्तानखौ 3-0 गलनि फारागथियाव फेजेननो हादों भारतनि आन्डार 19 जोलुर हान्जाया। बेनिनो सासे राफोद गेलेगिरि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि रैसुमगुरि गामिनि थागिबि मन'बिर बसुमतारीखौ दिनै गावनि आंगो रैसुमगुरि गामिनि रायजो राजाफोरा गसाइगाव बास लाखिग्रा थावनियाव गाजा गोमजायै बरायो। मन'बिर बसुमतारीनि बेबायदि भारतनि हान्जा जानानै जोलुर बादायलायनायाव गोख्रों नाजाथाबनानै भारत हादरखौ देरहासार होनायखौ लानानै गसाइगावनि रायजो राजाफोरा गोजोननायजों दिनै बयबो गाजा गोमजायै बरायो। लोगोसेनो जोलुर बादायगिरि मन'बिर बसुमतारीया गोजोननायजों लोगोसे ओरैबायदि फोरमायो। आंखौ बिदि बरायगोन होननानै आं मिथियाखैमोनबो। दा फैनानै नुफैबाय बेबायदि जानानै दं। गेलेनायाव माबायदि खस्थ' मोनामोनबा माबायदि नाजानानै देरहासार जानो हागोन? गेलेनायाव एक्सुवेलि आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बिनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन। आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै, इनजुर्डमोन आं। ओमफ्राय सेमि फाइनालखौ गेलेदों। उनावहाय मा गेम गेलेनायनि नोंहा साननायफोर दं? उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप। ओमफ्राय दा आं नेक्स्ट उइक मेबि आं सन्टस गेलेनो हागौ, सन्टस ट्रफि आसाम टिम जानानै। उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बा मा मेसेज थागोन नोंनिफ्राय दिनैनि दिनाव? आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो, मोजां गेलेबाय था, हार्ड वार्क खालाम। सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार मतलब नोंखौ बे जोलुर गेलेनायाव नोंनि न'खरनिफ्राय सोर बांसिन थुलुंगाखांहोनाय? फार्स्ट अफ अल आंनि बिमा बिफा, ओमफ्राय आमाइ, बिसोरो औ कच। दिनै नोंखौ गसाइगावनिफ्राय न'सिम बरायना लांगोन, मा बुंगोन बे समाव? गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों। आं सानाखैमोन दि आंबो गसाइगावखौ बिदि हरखा गावनानै मानसि लोब लोब फैनानै आंखौ बिदि बरायगोन। क'क्राझारनिफ्राय नोंजोंनो सासे लोगो दंबावोमोन, बेनि सोमोन्दै मा बुंगोन? गोगोमसार गयारिनि सोमोन्दै। गोगोमसार गयारि, बे जों सानैजों बहुद 3 बोसोरसोनिफ्रायनो जों सानैजों एखेलगे गेलेबोनाय। ओमफ्राय दा बियो माबायाव चंडीगढ़आव दं, बे फैगोन सानथामनि उनाव। अभी तो क्या ही बोलूं, बहुत अजीब सा लग रहा है, लेकिन सोचा नहीं था ऐसा कभी होगा बोल के। गोसाइगांव में ऐसा धूम बजा होगा बोल के सोचा नहीं था। एक्चुअली इट्स बहुत टफ था। वो प्रोफेशनल मतलब दूसरा कंट्री के साथ खेलना वो बहुत टफ होता है, लेकिन वो इतना ऐसा भी नहीं है कि जो कोच का टेक्टिक से खेलने से वो सब इजी होता है। मतलब ट्रेनिंग के लिए अभी तो हम लोग को डेट नहीं पता किधर होगा, लेकिन भुवनेश्वर में होगा लगता है मुझे तो नहीं पता उन लोग क्या प्लान करके रखा। मैं वही बोलना चाहता है कि थैंक यू सो मच टू एवरीवन। हाँ, वो मेरा ही दोस्त है, हम लोग एक साल था उधर तारा ट्रस्ट में, हम लोग एक साथ ही खेलता था। वो अभी चंडीगढ़ पे वो आएगा 3 दिन के बाद। मैं ये बोलना चाहेगा कि जो फुटबॉल खेलना अच्छा लगता है, अच्छा से खेलो, फुटबॉल को दिल से खेलो। हम लोग इंडिया मतलब फुटबॉल खेलना चाहता है तो अच्छे से खेलो। जैसे कि फुटबॉल में अभी बहुत फ्यूचर है, दिल से खेलो और दिल से सपोर्ट करो फुटबॉलर लोग को, ये बोले। हाँ, ये सब में जाने के लिए बहुत मेहनत करना पड़ता है। बहुत ज़्यादा इंडिया में बहुत सारा प्लेयर होता है, जैसे कि बहुत स्टेट से आता है, तो यहाँ पे मिलने में बहुत टफ होता है। मुझे लगता है कि जो अच्छा खेलेगा वो चांस मिलेगा ज़रूर। Amir, halasın.